बीर सिलागां बसुमतारीनि 22थि मुंख्लं सान फालिदों। बर' हारिनि सासे बीर जोहोलाव आखायाव हाथियार दैनानै बर' हारिखौ गोख्रों रैखाथि होनायाव बिफाव लाबोनाय बिथां बीर सिलागां बसुमतारीनि दिनै 22थि मुंख्लं सान। बिथां बीर सिलागां बसुमतारीयानो बर' हारिनि रैखाथि आरो गोजोर थामोनथानि थाखाय सिगांसिनै बर' लिबारेशन टाइगार थामहिनबा BLT मुंनि आफादखौ जोनोम होनानै आफादगिरिनि बिबानखौ लादोंमोन। क'क्राझार जिल्ला दतमानि बेन्दोंआव थानाय बंसिगाव गामियाव 1959 मायथाइनि 1 फेब्रुआरि खालाराव जोनोम मोन्दोंमोन आरो 1997 मायथाइनि 28 जुनाव बिथाङा बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय आनज्रायलाङो। दिनैनि बे मुंख्लं सानावनो बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोना UPPL BPF राजखान्थियारि मोनसा मोनसिखौ दोनथ'नानैब्लाबो ज'ज'यै फैलायनानै बिथां बीर सिलागां बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावफैनायखौ नुनो मोननाय जादों। BPFनि एबा BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी, BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, MCLA धनेश्वर गयारी, लोगोसे 30 नं सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि, UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी आरो माखासे UPPL राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनैनि बे बीर सिलागां बसुमतारी बिथांनि मुंख्लं सानाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बे हाबाफारिखौ लानानै MLA लरेन्स इस्लारि आरो हाग्रामा महिलारी लोगोसे दैदेनगिरिफोरा मा बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि। 1993 आव जेब्ला आसाम गभर्नमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव BAC एकर्ड खालामनाय जायो। बे BAC एकर्डआ जिहेतु जेबो सांबिधानिक रक्षनाबेक्षन बा सांबिधानिक जायाखै, कनस्टिटिउशनेल सेफगार्ड गैयामोन। बेखायनो जोङो यां जेनेरेशना BAC एकर्डखौ जोबोद दुखु मोननानै थादोंमोन आरो बे समावहाय हथादै रिजेक्ट खालामनायनि बुंनायाबो स्ट्रेटेजिक भाबै एसे उसुबिदा जानायखाय जों दसे सम सिरि थादों आरो थाबैनो बे BAC एकर्डखौ जों मानिनो हाया होननानै रिजेक्ट खालामनानै जों बड' लिबारेशन टाइगार होननाय मोनसे अस्त्रधारि संगठन दादों। बे अस्त्रधारि संगठननि प्रथम फाउन्डार चेयारमेनमोन सिलागां बसुमतारीया आरो बिनि दैदेननायावनो जोङो BLTनि आन्दलनखौ संग्रामखौ जोङो सुरु खालामदों आरो मावलांबाय थादों। किन्तु दुखुनांथाव जाथाया जाबाय बिथांहा आरोबाव बे समावनो केन्सार जानानै होदों आरो केन्सार बे बेमारखौ लानानैनो बिथाङा जोंखौ दैदेनलांबाय थादों। नाथाय हथादै 1997नि दिनैनि दिनाव बिथाङा रुंसारि जानानै थांदों। बिथाङा रुंसारि जादोंब्लाबो बिथांनि दैदेननायावनो जि BLTआ संग्राम खालामदों, बे संग्रामनि दारैनो दिनै समग्र बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि जि हाबाफारि बियो बिनि दैदेननायाव जोंनि संग्रामाव जानाय BTC जि दाफुंनाय जादों भारत संबिधाननि 6 सिडुलनि सिङाव बे समग्रआव बीर सिलागां बसुमतारीहा गिदिरथार आरो बुंस' हायै रावजों फोरमायनो हायै कन्ट्रिबिउसन दं। दा बेखायनो जोङो गुबुना मानि एबा दामानि जोङो BLT हिसाबै बिथांखौ बीर नामाकरन होनानै बीर होननानै जों बिथांखौ सनमान होयो आरो आङो आसा खालायो समग्र बर' हारिया बिथांखौ बीर हिसाबैनो सिक्रिथि होनो प्रयजन दं। दिनै गोबां संगठनफ्रा बा व्यक्तिफ्रा गुबुन नोजोरजों नायनो हागौ, जायनि थाखाय बिथांनि थैनायनि सानाव जायफोरखौ आसा खालामो, बिनि न'खरफ्रा आसा खालामो दिनैबो गोथाङै दङ, बिसिया फिसाफोर दङ। गोबाङा बेवहाय नुजाफैनायनि खौरां जों
मोननो हाया। अदूर भबिष्यतआव जेन' बिब्दि जायाब्लानो जोंनि आगोलनि जारिमिन, दानि जारिमिन आरो भबिष्यतनि जारिमिनखौ नायनानै बिथांखौ सासे बर' हारिनि गोख्रों जुजारु बिर सिलागां बसुमतारी हिसाबै सिक्रिथि होनानै बिथांखौ बावलाङाबालानो, सिबियाब्लाबो, फुजा होआब्लाबो, बिथांखौ बावलाङाब्लानो सासे गोथां महरै जोङो बर' हारिनि बिर हिसाबै मानिनानै लायो आरो बे रोखोमैनो जोङो आगोललाङो आं बेखौनो खावलायो। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जि स्पर्ट्स स्टेडियाम जागोन बेखौ बिर सिलागां बसुमतारीनि नामाव जानांगौ होननानै बेनि स्मृति गालांनो होननानै जोङो BLTनि दैदेनगिरि आरो बै समनि BTC सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जों बेखौ सिद्धान्त लादोंमोन आरो बे हिसाबैनो खालामनो जोङो सेस्था खालामदोंमोन। दा आदुरा थालांदों। आं आसा खालामो फैगौ जेनेरेसना बा जाय BTC सरकारखौ सालायो बिथांमोनहा बे हाबाखौ मावफुंगोन होननानै आं आसा खालामो। दानि बिटिआर जि सरकार, बे बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे मांखरसालिखौ गोदानै फाहामफिननायनि थाखाय माखासे हाबाफारि बेयाव लादों। बिनि मुसुखाबो बेयाव फसंना होनाय जाबाय आरो हाबदान जानानै थानाय जि न' बेखौबो मावफुंनो थाखाय बिथाङा बेहाय अनसुंथाइ होदों। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बयबो मिथिबाय जे दाख्लैनि BTCनि जिथु काउन्सिल, बे काउन्सिलनि EC एक्जिकिउटिभ जि काउन्सिल, बे काउन्सिलाव डिसिसन लानायखौ नोंथांमोना नुदों जे जोंनि BTC ओनसोलाव थानाय जि 40 गं जि समस्तिफोर दङ, मोनफ्रोमबो समस्तियाव बिर सिलागां बसुमतारीनि मुङाव दायो स्टेडियाम जासिगोन। बेखौ फोसावनायबो जाखाबाय। दा बेबायदिनो सरकारा बायदि रोखोम हाबाफारि लादों बिथांनि मुंखौ गोजोर खालामनो थाखाय। बिथाङा जे जोंनि हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावलांबाय, बेखौ जोङो मान होनानै दानि बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ बिथाङा बे रोखोम मोनसे हाबाफारि लादों। आरो गमामायैनो फारि फारियै मोनफ्रोमबो बियाबाव, BTCनि मोनफ्रोमबो बियाबाव जुदि बिथांनि मुङाव जुदि दायो स्टेडियाम जायोबा, अब्ला बेखौ बयबो आरो गुवारसिनै मिथिनायनि खाबु मोनगोन। जों बर'फ्राथ' बयबो मिथिखागौ, नाथाय गुबुन हारिफ्राबो जायफ्रा बिटिआर ओनसोलनि मानसि बिथांमोनाबो एबार बिथांनि मुंखौ, बिथाङा सोर बेखौ मिथिनायनि खाबुखौ बे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मोनफुंनो हागोन। देग्लायनि जिथु फाइनान्सियेल इयार, बे फाइनान्सियेल इयारनिफ्रायनो बे हाबाफारिया स्टार्ट जासिगोन। दायो माखासे जायगानि मुंखौ मख'ग्रोनाय जादों। फार्स्ट फेजआव मुंख'नाय जि जायगाफोर, बे मुंख'नाय जायगाफ्राव बेफोरखौ फालिनाय जागोन। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271 आरो 70021311754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट
www.gbcj.edu.in. Email ID govindacollege@gmail.com.